बाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दायो बे समाव आङो नारें कमला जानो नागिरदों हारसिंनो आरोना। मा खामगोन मा थागोन गोदाव सोराव मोनदों। फानलु सेफ्लेबाय थान्दा थान्दाबाबो हारसिं दांख्लायनोसै आरोना। उल हि जोमफबलायनानै रावबो गैया आं हारसिंनो जागोन आरोना। दुन्दिया लगायफबलायलायनानै संख्रिखौबो जि जोबा लाखादों नै। खुदै गलायलायबाय दुन्दियाबो रानद्राबजोब्बाय। कमलार हानायाव गावस्राहायबाय। गोथांसो माहा थांगोन माहा मागोन गोदाव सोराव। लोगोफोरबो गैया। लोगोफोरा मालाय कार्बि आंलंआव फ्रि ख्रिस्टमास जानो थांदों। आंहा नैबेयाव हारसिंनो नारें कमला खाजि जानोसै आरोना। जाजोबनो हानाय नंलादां। गोजांदों। खेबस'ना सेखाया बौनांगौबाथाय बौआलाय बौवाहाय बौवा एसे गोखैसो जाबाय। जेवजा संख्रिखौ साइडथिं खालामना दोनसै बाराद्राय जाबाय। जानोसै
बिदि जाबाय लगायनानै थिग दांख्लायनोसै हारसिंनो संख्रिया बारा जाबाय ha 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 मालायफोरनिया सामसजों जाबा आंनि आखाइजों हाथाया ओरैनो खोयो दानिया हारसिंबा इन्टारेस्ट नांथारा जानो मोनबाथाय एसे गोखै जेव जाखो जानोसै
आलु बाय जाजोब हामारसिगोन आं आलु बाय आलु गोसा जानो हाया आं दानिया बारा बेफोरखौ जानो हाला हालाले सारेन्डार हाला आं मोनथाम दंबावोमोन आरोना थाइनै दंबावो बे थाइनैया थाबाय जानो हाला मोनथाम दोनबाय आरोना इफोरखौबो जानो हाला आलु खावजोब्बाय आंखो बाय बाय टाटा बेसेनोसै गोजोन्थों संख्रि सोलानो लास्टनि बाय बाय अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन लोगोसे आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होगोन शेयार खालामनानै होगोन कमेन्ट खालामगोन बेसेनोसै बाय बाय